खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां थुलुंगा बर' सावथुननि शुटिंखौ बेखेवबाय बुहुमनि सावथुन दरबाराव बर' सावथुन मुलुगखौ गोसारहोनाय आरो बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनाय थांखिजों फनन बर'आ दिनै थुलुंगा बर' सावथुन दिहुननो थांखि लादों। मिथिनाय बादिब्ला पाठशाला भेटुवा गामिनिफ्राय थुलुंगा बर' सावथुननि शुटिंखौ मैया मोनसे फुजा होनायजों बेखेवबाय। एनबी प्रडाक्शनजों दिहुनजानाय बे बर' सावथुन थुलुंगानि बिथोनगिरि महरै गणेश बर'आ बिबान लानायजों लोगोसे सल'खौ सुजुदों तिजु बर'आ। बे सावथुननि पर्दा महरगिरि महरै रबिन्द्र सोरगियारि दं। सावथुननि गाहाय फावखुंग्रि महरै बाहागो लागोन फारियै सिमां सैनारि आरो प्रियंका लाहारिया। बे बर' सावथुन थुलुंगायाव फाव खालामगोन मेन्देला ब्रह्म, सोमावसार बसुमतारी, निरिबिलि रामसियारिमोनजों लोगोसेनो गोबां मुंदांखा महरगिरिफोरा। आथिखालनि समाजारि बिथिंखौ नोजोर लाखिनानै दिहुननाय थुलुंगा सावथुनखौ बिटिआरनि दाब दाब जायगाजों लोगोसेनो गुवाहाटीआव शुटिं खालामगोन होननानै मिथिनाय जादों। फैगौ आगस्ट दाननि जोबथा खालाराव बे सावथुनखौ दिहुनगोन होननानै फोरमायथिदों बिथोनगिरि गणेश बर'आ। आङो माने गुबुन प्रडाक्शनावबो आं फिल्मखौ दिहुनखांबायमोन। ओमफ्राय दा जेनेबा निजा प्रडाक्शन आङो मोननै दिहुनबाय। मोनसेया जाबाय स्टार, बेयाव जों थुलुंगा बान्था मोनदों। ओमफ्राय आरो दा मा होनो बे थुलुंगा फिल्माव दा आं एसे प्रडाक्शनाव माने माबा खालामनो नागिरदों, जेनेबा प्रडिउस खालामनो नागिरदों। आं दिहुनखांबायमोन, आंनो नांगौ। बे मुभियाव आं माबाबाय, ओमफ्राय गदाय बेयावबो माबादों, आङो प्रडिउस खालामदोंमोन। ओमफ्राय दा निजेहै दा एनबी प्रडाक्शनाव स्क्राइप आरो नै थुलुंगा मुभियाव आं दा माने प्रडिउस खालामगोन आरो निजेनो प्रडाक्शन खालामबाय दं दा बेखिनि। नोंथांनि थांखिया मा? जिहेथु नोंथाङा फिल्मखौ दिहुनबोगासिनो दङ फारि फारि, दा नोंथाङा मा थांखि लानानै बे फिल्मखौ दिहुननो थांखि लादों? थांखिया आंनि जेबो नङा, जेनेबा आंनि निजेनि माने हास्थायनाय आरो कालसारखौ आं मोजां मोनो। बिनि थाखायनो आं थारमाने कालसारजों लोगोसे बा जोंनि बर' समाजनि माबानि कारनाव आङो एसे नाजानो हमदों। आं निजेखौनो थारमाने कालसार मिलायफानो थाखाय माबादोंमोन आरो। बेवहाय बे थुलुंगा फिल्माव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै नोंथांमोना सोरखौ लादों? फावखुंग्रि होननाय हिसाबै मेइन हिर' नामा जाबाय सिमां, आरो हिर'इननि नामा जाबाय प्रियंका, बिथांमोनखौ लानो थांदों। जोंनियाथ' शुटिं लानो गोनाङा दा जोंनिनो पाठशाला एरियायाव लागोन, ओमफ्राय क'क्राझारखिजा, ओमफ्राय आरो गुवाहाटी जाहैगोन, ओमफ्राय आरो जों लोखि बाजार बेफोरखिजा लाजागोन। गोजोननाय मोननायाथ' बेयाव एसे केरेक्टार हिसाबै होननो थांब्ला एसे आलदा केरेक्टार खालामनो मोनगोन। स' बेनिखायनो आं एक्साइटेड आरो बे फिल्मनि थाखाय, आरो बेनोसै खोथाया। नोंथांनो बेवहाय माबायदि रल होनाय जादों? रला सासे यांस्टारनि माने बेनि स्ट्रागलिं लाइफनि सायाव जागोन, आरो एसे रमान्सबो थागोन। बे हिसाबैनो जागोन आरो। आदाया दासिमाव बर' सावथुन मुलुगाव जोङो सिगांनिफ्रायनो नोंथाङा बाहागो लाबोगासिनो दं। माबायदि आसाफारि दं रायजो राजानिफ्राय? आसायाथ' बहुद दङ, आरो रायजो राजानिफ्राय बेखौनो लुगैयो जे बर' सावथुन मुलुगखौ सापर्ट खालाम। जेब्लाबो दा बर' सावथुन मुलुगा दाबो मोनसे ट्रेकआवसो दङ आपडेट जानायनि। स' बेनोसै, रायजो राजाफोरा जेसेबां सापर्ट खालामगोन एसेबां जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया दावगालांबाय थानो हागोन। लोगोसे जोंनि यां जेनेरेसनखौबो बुङो, बिथांमोनाबो जेसेबां हायो नाजानांगौ गावनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय। बेनोसै, आरो प्रडिउसारफोरखौबो बुंनो नागिरो, लोगोसे डाइरेक्टरफोरखौबो बुंनो नागिरो। दा जाबाय मबाइल जुग जाबोबाय दङ। स' जों बयबो मोनसे प्लेटफर्म नागिरबाय थायोमोन। स' आंबो मोनसे प्लेटफर्म बानायदों, बेखौनो साननानै थांखि लानानै जाहाथे बर' फिल्म इन्डास्ट्रिया दावगालाङो। थ' बेनि थाखाय मोनसे OTT प्लेटफर्मबो खुलिदोंमोन। बे आंनिनो प्लेटफर्मा, बेनि नामानो जाबाय रंजा एप। बेखौ गुगल प्ले स्ट'राव नोंथांमोना नुनो मोनगोन। आरो बे फिल्मखौबो बेवहायनो हगारनाय जागोन होननानै आङो आदामोनजों रायज्लायना दोननाय जादों। स' नोंथांमोना बे फिल्मखौ नुनो मोनगोन।
जाबोबाय होननो थांब्लाथाय 6-5सो जाहैबाय आरो थ' एसे होननो थांब्ला बेयाव मोनसे इन्टारेस्टिं जागोन जे आङो सासे अमा बेफारि जानो मोनगोन आरो बेखौनो सानगासिनो आङो थ' बिदि केरेक्टारखौ खालामफेराखै स' बेनोसै आरो एक्साइटेड जागासिनो बे केरेक्टारखौ लानानै आङो बिराद मोजां मोनदों आरो बे आंनि फार्स्ट टाइम एज ए लिड एक्ट्रेस हिसाबै आरो आसा खालामो आं मोजां खालामगोन होननानै स' आं गावखौनो विश खालामो जे आं मोजां बे सावथुनाव मोजां खालामगोन होननानै केरेक्टारफोरखौ जायखिजाया आर्टिस्ट हिसाबै थेंक इउ नोंथाङा सिगाङाव खालामखांबाय नामा इदि? आं आगोलाव बर' सावथुन खांख्राइ होननाय मोनसे बर' सावथुन आं खालामगासिनो दङ ओमफ्राय शुटआ कमप्लिट जाथ'वाखै जागोन आरो नैबे आंनि सेकेन्ड फिल्म हिसाबै आं माबा बुंनांगौ रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अननाय बा हास्थायनाय नोंथाङा आसा खालामबाय? रायजो राजानिफ्राय अननाय नागिरो सापर्ट खालामथो एज ए निउ एक्ट्रेस हिसाबै आरो आगोलाव बिदि फिल्म खालामनाय एक्सपिरियेन्स गैया स' जिखिनि आङो नैबे फिल्मनिफ्राय बुहुत बिदि एक्सपिरियेन्स मोनगोन होनना आसा खालामो आरो सापर्ट खालामथो रायजो राजाफोरा अनथो थ' जोंहा स्ट'रि राइटारा जाबाय टिजु बर' बिथाङा लिरदों स्ट'रिया ओरैबायदि माने समाजाव जेरैबायदि दा सोलिगासिनो बे सेंग्रा सिख्लाफोर कलेज स्टुडेन्टफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनो हमलागासिनो जोंनि बर' समाजाव बेफोरखौ लानानै सोलिदों बेनिफ्राय रमान्टिक दङ फाइटिं दङ स' बिदिनो आरो स' आं गासैखौथ' बुंनो हानाय नङा माबे लकेसनाव नोंथांमोना बे शुटिंखौ खालामदों? लकेसना जाबाय जोंना पाठशाला बेनिफ्राय बरमा सिमला बेनिफ्राय लास्ट गुवाहाटि जाहैगोन माबे समाव रिलिज खालामहैगोन? जों रिलिजखौ जुन जुलाइ आगस्ट'नि लास्टआव खालामहैगोन जों माबायदि रायजो राजाफोरनिफ्राय नोंथांमोना बे फिल्मखौ रिलिज खालामनाय समाव अनसायनायखौ हास्थायदों? अनसायनायखौथ' जों बुहुत हास्थायो आरो हास्थायनायखौ जों मोनगासिनोबो दिनै मोननानैथ' जोङो बानायगासिनो आरो जेन रायजो राजा जोंनि बर' रायजो समाजा जेमान हायो जोंखौ अनसायगोन आरो अनसायबाय थागोन बेखायनो जों सोलिगासिनो आरो सोलिलांगोन आदा नोंथाङा नैबे थुलुंगा सावथुनजों लोगोसे आरो माबाफोर फिल्म दिहुननायनि थांखिफोर लाबोदों नामा? आंना जाबाय बे जाबाय थुलुंगा नेक्स्ट प्रजेक्ट दङ जोंहा सरि काट दे ओइ बे जाबाय एक्सुवेलि एनबि प्रडाक्सननि बियो फार्स्ट फिल्म नङा बियो सेकेन्ड फिल्मसो मोनसे जाबाय सर्ट फिल्म बानायदोंमोन स्ट्राइप बेखौ नेसनेल एवार्डआव जों एवार्ड मोनदों बिथां प्रनब बर'ना प्रडिउस खालामदोंमोन आरो बेनि उनाव दा बानायबाय थुलुंगानि उनाव जोंहा दङ जुलाइ मासाव आरो आंहा मोनसे प्रजेक्ट दंबायो बर' फिल्म हांमा फिल्म ससाइटिनि आन्दाराव बेयो माबा जागोन शुटिंआ जागोन अरुणाचल बेनिफ्राय सिमन सापरि बेनिफ्राय गोलाघाट